थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बर' हारिनि गेजेराव मोनसे गिदिर गोरोबथा जायो। थामहिनबा बीटीसी गोरोबथा जायो। बे बीटीसी गोरोबथाखौ थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिबोदों। नाथाय 2020 मायथाइयाव बीपीएफनि अनगायै यूपीपीएल राजखान्थि दोलोआ सरकार दायो। बे सरकार दानायाव बे 5 बोसोराव प्रमोद बर'नि आमोलाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालाराव जा बर' हारिनि गेजेराव नैथि बीटीसी गोरोबथा जायो। बे बीटीसी गोरोबथा सानखौ 5 बोसोराव खनसेबो फालिबोआखै प्रमोद बर' दैदेननाय सरकारनि 5 बोसोर आमोलाव। नाथाय बे बाराव हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि बीटीआर गोजोन गोरोबथा जादों। बे बीटीआर गोजोन गोरोबथाखौ मान होनानै आथिखालनि बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीआर गोजोन गोरोबथाखौ फैगौ 27 जानुवारि खालाराव बीटीसी सेक्रेटारियेट मावख'आवनो गाजा गोमजायै फालिनाय जागोन होननानै बे समाव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों। थारैनो नंगौ, बे समाव मख'नांगोन थांनाय 5 बोसोराव प्रमोद बर'नि आमोलाव जा बर' हारिनि गेजेराव नैथि मोनसे गिदिर गोरोबथा होनना बुंनांगोन, जेराव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरि खालाराव बर' हारिनि गेजेराव नैथि बीटीसी गोरोबथा जादोंमोन। बे बीटीसी गोरोबथाखौ थांनाय प्रमोद बर'नि 5 बोसोरनि सरकारनि खुंथायनि समाव बीटीसी गोरोबथाखौ फालिबोनायखौ नुवाखैमोन एबा नुनाय जायाखैमोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा खनले फोरमायदों बीटीआर गोजोन गोरोबथा एनडीबी लोगोसे आबसु दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै जा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव गोजोन गोरोबथा एबा बीटीआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे बीटीआर गोजोन गोरोबथाखौ मान होनानै आथिखालनि बीटीसी सरकारा फैगौ 27 जानुवारि खालारनि गेजेराव एबा 27 जानुवारि खालाराव बीटीआर गोजोन गोरोबथाखौ फालिगोन होननानै बे समाव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। दानिया फैदों बिदिब्ला बीटीआर गोजोन गोरोबथाखौ फालिनायखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। सेन्ट्रेलि आमी करा नाय, किन्तु डिस्ट्रिक्ट सकले निजा निजा विजय उत्सव पालन अलरेडी करिছে। और 10 फेब्रुआरी तो आमार बीटीसी एकर्ड डे। এই बीटीसी एकर्ड डेट जेनेबा प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट और सब डिविजन हेडक्वार्टार आमी सेलिब्रेट करिब। और এই সময়ত आमी बीटीसी इलेक्शनत जिखिनि निर्वाचनत সময়ত राइजर মাজত प्रतिश्रुति दिছিলে সেইবিলাক प्रतिश्रुति आमी সেইদিনা आरम्भणि কৰিম। যেনেকা সকলো জাতি জনগোষ্ঠীক যিসকলৰ লগত মাটিৰ পাট্টা নাই এই মাটিৰ পাট্টা দিয়া প্ৰচেছ আৰম্ভ হ'ব। আৰু সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিয়া আৰম্ভ হ'ব। আৰু আমাৰ গৰীব দুখীয়াসকলক আৰ্থিক সাহায্য দিয়া আৰম্ভ হ'ব। সিনিয়ৰ সিটিজনক আৰ্থিক সাহায্য দিয়া আৰম্ভ হ'ব। ঠিক বিকলাংগ হেণ্ডিকেপসকলক আৰ্থিক সাহায্য দিয়া আৰম্ভ হ'ব। সেল্ফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিয়া আৰম্ভ হ'ব। এনেকুৱা 5টা 6টা আমাৰ গেৰেণ্টি আছে, সেইটো আমি আৰম্ভ কৰিম। আৰু 27 জানুৱাৰীটো হ'ল এনডিএফবি আৰু আবছুৱে যিটো পিচ এগ্ৰিমেণ্ট শান্তি চুক্তি কৰিছিলে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত, সেইটো আমি बीटीसी হেডকোৱাৰ্টাৰক আমি পালন কৰিম, আমি অবজাৰ্ভ কৰিম।